ओमफ्राय दाना मिटिंआनो केनसेल जाबायनो जोङो गिदिंनानै फैफिनबाय लोगोफोर दे हाय होनदोलाय एसे नाहरदो एसे नै बयबो देलायनानै फैदोंमोन एस्रा मोसानो मोनासै जोङो एबार नेक्स्ट टाइम मोसानोसै मोसाबाथाय मोजांनो भिडिअ बानायगोननो जोंना इउटिउबारा ओमफ्राय आपल'ड खालामगोननो अखा हादों फ्रि फ्रि जोबनानै दाइलग आं होजोबनोसै मंगलबार जायासै मोसाखांबाय आङो होनदो मोसाखांबाय बेलेग दिन मंगलबार जायाबानो जासै आरो बेदर जानांगौना आसामफोरा बायखानोसै आसाम गिदिर गिदिर खेरा गिदिर बायखानो खुलुमबाय जाय जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायजोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय ओमफ्राय दिनैहायनि भिडिअआ बिराद मिनिथाव आरोना माने जोंखौ बे दिपु माथिफुं पार्कआव माने माबा मोनसे प्रग्राम दं होननानै जोंखौ मोसानो लेंदोंमोन आरो ओमफ्राय बेवहाय जों मोसानो थांदोंमोन मोसानो थांनायाव माने मिटिंआनो केनसेल जाबाय मोसानो मोनासै आरो होमबाबो जोंनो माने फैसा हरनानै जोंखौ थिनहरफिनबाय आरो नेक्स्ट मिटिं जाफिनबा माने लेंहरफिननोसै होननानै ओमफ्राय मिटिंआ मानि थाखाय जायाखै माने गुवाहाटीयाव दैबाना जादोंनो सबबो फैजोबनो हायासै मिटिंनि मानसिफोरा ओंखायनो माने केनसेल जाबाय आरो मिटिंआ ओमफ्रायहाय नेक्स्ट टाइमाव लेंहरफिनगोन होनदों आरो मोसानो थाखाय होमबाबो जोंनो फैसाखौ हरबाय ना आब' 5000 मोसायालासिनो ओरैनो दसे थांनानै मोनबोबाय आरो 5000 मोनबोबाय ओमफ्रायहाय मोसानायाबो जाखायाखैमोन जोंना 1 घन्टाल'सो सोलोंनो मोन्दों ओमफ्राय मोजाङानो जाबाय आरो मोसानो मोनासै नङाबा एसे लासिंसिं जागौमोन ना ओमफ्राय न'आवनो एसे मोसाफैबाय जोङो बे आब'मोनहानाव बेखौनो नोंथांमोनजों एसे देखायनोसै होननानै ओमफ्राय जायाखै होननानै मिना दे लोगोफोर 1 घन्टाल'सो सोलोंखादोंमोन ना हाखु दाखु लिंनाय थाखाय ओंखायनो नायलांबाय थादो बिदिबा relay sound. Cinematic shot है मत अरे नहीं copyright से भी
इस मामा गाना सोरबा हमबाथाय परमिशन लाया मैं हेथि भिडिअ बानायबा कपिराइट नायफिनगासिनो दङ माबायदि नुदों न' सिंखाय माने बारा क्लियार नुवासैहाय आरो जायगा फिसा ना थुन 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 एकदमबारे नांथा नुंथा हायथा हायथि मोसालाबायथारबाय नामा गाज्रि मोननाङा दे लोगोफोर मोसादागारा मोसालाबायदों होननाङा दे बिराद गावबो मोसानायखौ जि नायफिनथारदोंना जि हाखु दाखु ओंखारना थांदोंमोन ना सिसा मोसानो मोनासै आरो तार फोन नाम्बार নাই তুমি কি হৈ গল বুলি ভাবি আছো কি কি আই ক্যান্সেল হললে কিছু হলেও আটল আছে মানে হৈ গলে হয় আৰু না ও পাবলিক কলে মানে একদম ৰখাৰকি নাই কোনো বল কৈছে পিছত কল এখন ক্যান্সেল কৰি দিলে নহয় ও আসলে সাথে বাংলা খাবলে পয়সা পয়সা হলি বলে जोंनि मन फैथार दे जालुंदा खामानि गारनानै फिसा फिसौ नोंखौ संसार मालाय बिनाव लायो बेसलाय मा आयौ आब' नों लाल साहा फुदुंसै गाइखेर साहा फुदुंदों लाल साहा लोङाना जोङो आयौ जों लोंगौमोन ना नोंमोन ना गाइखेर दंखायोमोन न'आव गैया लायदां आब'नाव साहा लोंलांसै आब'खौ साहा फुदुंफिनबाय नै गाइखेर साहा लोंलांसै गाइखेर साहा लाल साहा फुदुंफिनदोंमोन गाइखेर साहा फुदुंबाय गावनो लोंनो सुखुआनो बे लाल साहाखौ गाइखेर फुदुंबाय गाइखेर साहा फैदोंहाय बे समावबो मिथिखायो दे रुने लरा ह आसिबानो गाइखेर साहा कालिफ्राय के पैसा साबुरि निकिमोन मास्टार लेव लेव ओंखारबाय কি বুলি কই নাজানে আৰু ময়ো এই ঠুকনা খিয়াखै লিডাৰ হয় ট্ৰুবলি सानदो जादोंना जायाखै जायाखैबा मोनसेखौनो 445 मा खोमसिन मा ओइ रुनो बिदिनो आबाद गैया नोंसिनाव दं मटाथ' আছে नि बिबायदि थांसै थांसै नै ओंखारजोब्बाय जोङो गासिबो सेन्देल गानदों नामा नानि नै देलायस्रि बारा देलायनाङा देलायस्रि देलायस्रि गैयावसो नुगोन नै जि लाइन लाइन नुयो अन्थाव बाथाव मोसानो मोनासै लाइन लाइन दंथार दे ना ओइ ल आना जारो करे माना जारो আছে তো गैया नाय थांसै दे आयु मा आयु खादैया आयु दे फट' साफायनो दावराव जाथारदों नै बिसोरो फट' मोसानो मोनबा बेसेबां मोजां नुगौमोन नायलाय मा देलाय देलाय नायलाय এইখিনি কোনখিনি এইখিনি হেছা তই ৰুবলিন